ল্যান্ড সাবজেক্ট টু স্টেট সাবজেক্ট আৰু 6 শিডিউল এৰিয়াত ল্যান্ড সাবজেক্ট টু 6 শিডিউল যি গভৰ্ণমেণ্ট সেই গভৰ্ণমেণ্টক হস্তান্তৰ কৰা হৈছে এতিয়া দুটা বিষয় এটা হ'ল 6 শিডিউল এৰিয়াৰ ল্যান্ডৰ তেওঁলোকৰ যিটো ভূমি নীতি আৰু যিটো ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ যিটো নীতি এইটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ নীতি বা চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ নীতি এতিয়া বিটিআৰত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ নীতিৰ কথাও কয় আৰু এইফালে 6 শিডিউল এৰিয়াৰ যিটো ল্যান্ড পলিচি সেইটো কথাও কয় দুটাটো নহ'ব এখন আইনৰ আওতাত আহিব লাগিব হয় 6 শিডিউল এৰিয়াৰ গভৰ্ণমেণ্ট বা বিটিআৰ প্ৰশাসনৰ আধাৰত এই কথাটো কৰিব লাগিব নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকক বিটিআৰৰ বা 6 শিডিউল এৰিয়াৰ পৰা এইটো আমি বেলেগ ধৰণে ইয়াক মানে ট্ৰিট কৰিব লাগিব খুলুমनाय थाबाय गासै रायजो राजानिसिम जोङो दिनैहाय जे दिलीप सैकिया एमपी बिथाङा जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव बा ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो 6 शिडिउलनि सायाव जे खोथाखौ बुंदों बे खोथानि सायाव जोङो दिनै ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एसोसिएशन जानानै जोङो बेखौनो बुङो जे बिथाङा जोबोद खम समनि भितरावनो गावनि बे बुंनायखौ उथायनानै लानांगौ आरो बिथाङा एपलजाइज खालामनांगौ नङाबा बिथांनि सायाव एट्रसिटिस एक्टआव बिथांखौ जोङो होनाय जागोन मानो होनबा सासे नन ट्राइबेल मानसि आरो बे नन ट्राइबेल मानसिया जोंनि ट्राइबेल एरियायाव फैनानै बा ट्राइबेलफोरखौ गाग्लोबनाय धरननि खोथा बुंनानै बा 6 शिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ फोजोबनायनि खोथाखौ बिथाङा बुंनानै जोंखौ सिगिदों आरो बेखौ मावनो थाखाय बिथाङा जोंनि सायाव फर्स बाहायदों आरो जोंनि मानसिजोंनो बे खामानिखौ मावनो नागिरदों बेनिखायनो बिथाङा बे गावनि बुंनायनि सायाव बे बिथाङा बेखौ उथायनानै लानांगौ सानथामनि भितराव बिथांखौ उथायनानै लानांगौ नङाबा बिथांनि सायाव जोङो एट्रसिटिस एक्टआव बिथांखौ होनाय जागोन बिथांखौ केस फाइल खालामनाय जागोन मानो होनबा बेयो जोंनि सायाव बुंनाय राव बे बिथां बुंनाया एट्रसाइज जायो बे नन ट्राइबेल मानसि बिथांमोनहा मिथिगौ जे 6 शिडिउल बा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा मोना आरो जोंनि बिटिसिआव मोनो बे बिटिसिआव मोनो माबायदि मोनो एमेन्डेड 6 शिडिउल जेराव माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव 30 जननि भितराव 26 जना जेराव माने जोंनि एमएलए एमसिएलए केन्डिडेट माबा एमसिएलएफोर जानो हायो साब्रैया नमिनेटेड जानो हायो नाथाय जोंना 6 शिडिउल एमेन्डेडआव बे एमेन्डेडआव गासै दा जोंना 40 जन दं 40 जननि भितराव जोंना दा आरो 6 जना नमिनेटेड बे 6 जननि भितराव जोंना 30 जना जोंनि एसटी ट्राइबेल आरो 10 जना जादों नन ट्राइबेल बेखौ भाग खालामनानै होखादों जे बे जायगायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक जानायनि सिगां बा 6 शिडिउल जानायनि सिगां बाहाय माखासे नन ट्राइबेलफोर दङ बिथांमोननि सुजुग सुबिदा बिथांमोनखौ बे राइटफोरखौ होनो थाखाय बे एमेन्डमेन्टखौ खालामनाय होनाय जादों बेनिखायनो 6 शिडिउल एमेन्डेड होननानै बुंदों दा बावहाय बिथांमोननिबो खुनु मोनसे बावहाय बिथांमोननि राइटआ जोबना थाङाखै जेसेबांखिनि दङ बे राइटखौ बिथांमोननो होदों दा बिथांमोना बे राइटखौ मोनाखै बा सेकेन्ड क्लास सिटिजेन फार्स्ट क्लास सिटिजेन बेबायदि जों माब्लाबाबो फार्स्ट क्लास सिटिजेन सेकेन्ड क्लास सिटिजेन जोंहा बर'निफ्राय बा जों ट्राइबेलफोरनिफ्राय बिदिखौ बुंनोबो रोङा जोंहा बिदि क्लासिफिकेसनबो गैया आरो बे कनसेप्टआनो गैया दा बिथांमोनहा बे कनसेप्टखौ लाबोदों बिथांमोनहा कनसेप्ट लाबोनायनि खारना बेनो मा बिथांमोनहा गरा माबा खालामनायनि थाखाय गरा असमिया गरा हिन्दु बेबायदि खोथा लालायनायनि गेजेरजों जेराव जोंखौबो नाख्रेबनाय खालि जोंखौ बे ट्राइबेल होननानै गाहाय थाखोआव दोननाय जोंखौ गासैबो खालि बे लेबार थाखोनि खामानियाव मावनाय जोंखौ डेभेलप जाहोयै दा जोंनि बिटिसि जानाय लोगो लोगो जोंखौ एसे डेभेलप जानाय नुबाय दा बे बिटिसि डेभेलप जानायखौ नुनानै जोंनो बर'फोरखौ डेभेलप जानाय ट्राइबेलखौ डेभेलप जानाय नुनानैनो बिथांमोनहा मेगन सादों बिराद मेगन आलुगासिनो दं माब्रै सिख्रेबनो हागोन माब्रै बेखौ माने फोजोबनो हागोन माब्रै बे बिटिसि 6 शिडिउलखौ फोजोबनानै माने आसामजों आरो मास्टार खालामफिननो होमबा बे जोङो हाजार थैनायनि गेजेरजों हाजार जोंनि बर' मुंख्लंफोर जालांनायनि गेजेरजों बे 6 शिडिउल मोननायखौ बिथांमोना दिनै मेगन सानानै सिख्रेबफिननो नागिरदों आरो बेवहाय जोंनि लिडारफ्राबो बेनि बिसोरनि फाव फान्दायनायाव बिथांमोनहा आन्दायनानै थाबाय दा बिथांमोनहाबो साबधान जानाया मोजां फैगौ इलेक्सनाव बिथांमोनखौ जों खावलायो ज' जानानै बिजेपिनि बे थांखि बिसोरनि बे कनसेप्ट बिथांमोननि बे नाजानायखौ जोङो फोजोबनो थाखाय ज' जानांगौ ज' जानायनि गेजेरजों जोङो जोंनि गभर्नमेन्टखौ लाखिफिननांगौ जोंनि 6 शिडिउलखौ लाखिफिननांगौ आरो बेवहाय नन ट्राइबेलफ्रा जे मोना मानो मोना बेखौ दिलीप सैकिया बिथाङा मोजाङै बुजिनानै लाथों
आरो बिथाङा मोजाङै मिथिखानानै बुंदोंब्ला बे बिथाङा जोंखौ गाग्लोबनाय जोंखौ फोजोबनाय बे बिथाङा एट्रसाइज खालामबाय जोंखौ बेनिखायनो बिथांनि एट्रसिटिसआव एगआव जों बिथांखौ होगोन आरो जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारा बिथाङा चिफ मिनिस्टार बिथाङा दिनै दलै निगारै गावनि एकदम फर्सखौ लानानै पुलिस मिलिटारि लानानै केम्पिं खालामदों जोंनि बे ट्राइबेल एरियायाव 6 सिडुलाव बेबायदि नन ट्राइबेलफ्रा बेबायदि माने दम बाहायनानै बेबायदि फर्स बाहायनानै जोंखौ सिगिनानै बिदि इलेक्सन खालामनो मोना बिथाङा बुङो जे आवगैबाराव बुंदों सोर बेलाय हाग्रामा महिलारि सोर बेलाय माने माबा मा बिजिडिसि बिलाय बिजिडिसिखौ दैयाव ब्रह्मपुत्र गारहरगोन होनदों बे कन्स्टिटिउसनेल जों बानायनाय बे जिनिसखौ बिथाङा सासे चिफ मिनिस्टार सासे कन्स्टिटिउसननि हेड बिथाङाबो सासे स्टेटनि हेड जानानैबो बे खोथाखौ बाहायदों बे खोथाखौ बिथाङा एट्रसाइज जायो बिथांखौबो जों एट्रसिटिस एक्टआव होगोन जुदि चिफ मिनिस्टार जानानैबाबो दानि फैगौ इलेक्सनाव जुदि बेबायदि सोरनिबा लानानै ट्रलार देखायफैनाय सोरनिखौबा लानानै माबा मोनसे खालामनाय बर'खौ गाग्लोबनाय धरननि खोथा बुङोब्ला बारा बायदि माने हब्रा बुङोब्ला बयबो हा मोननांगौ बयबो समान अधिकार बे समान अधिकारखौ बिथाङा जोंनो आसामावनो होआखै जोंनि आसामनि बर'फोरनिखौनो होआखै जेराव माने बेवहाय आसामावबो जोंना 5th शिड्युल दं 5th शिड्युल आरो 6th शिड्युला मा बिथांमोनहा बे 5th आरो 6th शिड्युलखौ मानो भायलेट खालामदों बे जोंनि आरो 6th शिड्युलखौ मानो भायलेट खालामदों बेवहाय माने जोंनि बे रुलखौ मानियाबालानो बिथांमोनहा जोंनाव गाग्लोबफैनाय धरनजों खालामनानै 6th शिड्युल फोजोबनाय ट्राइबेलफोरखौ फोजोबनाय खालामदों बेनिखायनो बिथांमोनखौ बे सानथामनि बिथोराव दिलीप शइकिया जुदि एपलजाइज खालामाब्ला बा उथायनानै लायाब्ला बिथांनि सायाव एट्रसिटिस एक्टखौ होनाय जागोन बेजों आयेनजों थांगोन आं बेखिनिखौ जोंनि लिडार दैदेनगिरिफोरा जों बर' रायजोफोरनाव खावलायबाय